ब्लग भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि पबन नार्जारि इउटुब चेनेलाव बरायबाय। नै जोंहा गामियाव मागोनि अमा बुथारनो नागिरदों। नै रानै हगोन बयनिबो न'खराव। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने आंनि फेसखौ देखायनो हानाय नङा, माने आं दा एसे प्रब्लेमाव जानानै दंथ'यो। ओंखायनो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थोद मोजां माल' नाङाखै। 11 जानो हागौ। नै बुथारनानै दायो दै लखबबाय, माने सावसिगोन जोङो। नायलांबाय थालाय भिडिअखौ। अमाखौ लोदोदोबानो मोजां होनो आरोना, मानसिखौ आरो बासियोसो। मागोनि अमा ओइ मागो बैसागुनि अमा, बैसागु जाथ'वाखैब्रा, मागोसो। मागो माबा पिकनिक एन्थाब सिथाव लारु बान्दारु जानोबा 10 जन पार्टिलै। जों गामियाव बोसोरफ्रोमबो बे मागोनि समाव बिदिनो रुजु रुमु रायजोयैनो ज'नो अमा बायनानै न'आव बिदिनो जायो। रानै न'आवनो जागोन आरो हरगोन, आरो माखासेखौ बिदिनो गामियाव एवनानै जागोन आरो गेदेर गोलावफोरा, खस्थ' मावनायफोरा। फाख्रा फाख्रिसो जादों, खामथाब गोरलै एसे मोजाङै होलाय। ओइ उदैथिंजाय खामथाब जोबगोन दा। नारसिन बोलोनायखौ खम खालामनाङा। लागाव पानि लागाव। दै बेजों नाङा दाब्ला बुसुमा जायो। हाब आदै समायथारदोलै नोङो, फावरि खानाया बेफारि बायदि नुगुलायथारदों। हाग्लाबा नारसिननानै दांथार। उल्था मोनदोंलां। होबाय जाबाय दा। साइकेलाव हरलाय। आं बुंखाबाय सिगांसो मानसि नांबावगौ होननानै। जाबाय दा। केमेरा लानायजों ग्रोब जानायजों नंमारगौ गोलैनाया। सिगांथिं मानसि नांखाथारगौ। आरो दा बेखौबो लथ' खालाय, सिगांथिं मानसि नांगोन माथो। मागो र' लासै। दा मा फैनाङा। मोनामदों। अमा मोनामनाय। फैना। फाख्रा नुखायोलै। लख्रा। नोंलाय मा सिगांब्रा मानसि सावगोन बायदिलाय। लानानै गोदानो लांबाय जोङो, नै गोदानो ओइ जे जमा खालामसिगोन, मासेखौबो लाबोगासिनो जानो हागौ। नुलांगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों। आखावजेनबायलै लोगोफोर, आखावजेनबाय। नै माखासे लोगोफोरा गामिनि मानसिफोरानो नै नेगासिनो गोदानो। सान हाबनायजों रानखांनायजों जागोन।
नै गोदाहांबाय गोदान जेनबायानो नै गोदाबाय ओरैजायबो मासेखौबो लाबोगासिनो जानो हागौ नै थेलाजों लाबोलायबाय मासे मानै जाबाय गामाखालियाव माथाम जायोमोन देग्लाय मानैल' माने रायजोयैनो अमा जानो थाखाय माइ गायनाय जायो रायजोनि हायाव देग्लाय नाथाय माइआ मोजां जायाखै बेनि थाखायनो बायनो हायाखिसै माथाम जायोमोन गैया आबादा दुरबल जानायलाय थांगोन नांगौ मा थांगोन बियो हा गोजासो माथो बेखौ सुलालै माबायदि जों गामियाव बोसोरफ्रामबो बिदिनो रायजोयैनो ज' मागोनि नामाव बिदिनो अमा बुथारना जायो आरो अडिभिसनबो जायो आरो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि बिबानफोराबो सोलायलाबाय थायो लटारि सिस्टेम गेलेयो बेहायनो बेफोरखौ लाफानाय जायो आरो बे समावनो अमाबो जानाय जायो गोदानायनि गोसो होथारदों मानसिफ्रा हनै रायजोफोरा गोदानायनि गोसो होथारदों बमाबो सावदों जिङाव साइडआव हनै गावबागाव न'आव लांनो थाखाय बेंखनजोब्बाय रायजोफोरा मोनाबायबो नै मोनाब्लिबो जाबाय अमा बेदरा नै आजावबायानो नाम खारि खारि आजावो नाम खारि खारि हरो गाव बयनिबो न'आव नाम खारि खारि हरजोबो आरो नै गाबज्रिगासिनो हनै लारि लारि दङ लामाफोरावबो ओरैथिंबो बेंखनलाजोब्बाय मोनसे सार्केस जानाय बायदि बेंखनदों मानसिफोरा गामिनि मानसिफोरा दे लोगोफोर बेसेबांसै आंनि भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदान बोसोरनि मागोनि बयनिसिमबो मागो फोरबोनि गाहाम हामलायनायजों भिडिअखौ दोनथ'बाय आं